गानसै आखाइ हांगार बियो बिसिजाबाय आखाइ हांगार जायाखै आं खालाम थै गजोब्बाय जोंसै र' होआबा दा हेल' गुड मर्निं अल जोंहा डिउटि थांसै नै माबायाव मा होनो डिउटिखौथ' मिथिखागौ थिपकाइ मंगला जरा ओमफ्राय लोगोफोरबो थांफागोन नालाय दिनै गामिनि बेखौ दसे नेदों जाबाय बिसिनाबो फैगौ आयु आरे आजाया फैदो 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 ओइ बिसोरबो थांफागोन दिनै जा जा फैदो फैदो गाखोदो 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 नोंखौ देखायनांनो आयु बेंगालर थफ्ला बेंगालर थफ्ला जादो नायदो मानसिया बेंबावाखैसो मानि मोसानोसो फानजागोन हा थुबसि गोदाना नाहर आजाना माथो सानदों ने उन्दुलांबा आं लांखागोन गारियाव बामजागोन आंजोंसो बामजागोन ने माथो जोंहा बिसिबां लोगोखा नोंहालाय दुस्थ' ओइ दुस्थ' ओइ दा मोनायाव जोंहा कालेक्सन खालामदोल' नों बिमाया मा दाबो फैया नाहरलाय आजा आं भिडिअ खालामदोंथ' दाहाय नुगोन जोंखौ नै मबाइलाव नों अफाय थांगोन नों अफाय थांगोन खिथादो नों अफाय थांगोन खिथादा बाबु हा सोरनि खानाय सिननाय मोनलाय बाबु सोरजिनि आयौ बेंगालर थफ्ला फैदा फैदा बैसागि बेयावबो दाउ लांथाव दाउखौ औ बेजोंसो जिरायो जाहैदों हरै जिरायहैदों ओमफ्राय आं जिराया आरो फै नै दाना बारनो नागिरबाय ओमफ्राय आंनि बेगा एरनो बैसागुसो मोजां नुबायहाय मालाय बार जागोन आंलाय दिनै हनै नामायखौ बायला हराखिसै आलाय आंखौसो नाहरखाबाय नोंसोरखौ खोथायानो गैबावला भाल'बासा दाथा जालांसै नै मानसिमान सोरनि खानाय सिनोमोनलाय बाबु सोरजिनि नों बेदरखौ बेसेबां जागोन हासो ओरैसो थौ थांनो मायो थाव सोनानै थांसै थाव माबानि सोदो 1500सोनि गावस्रा नों थांबासो दासिन जानोसै ना खामानि दायथ'आ जोंहा क'क्राझार बारबाय ने आजा ने जोंखौ दा टिभियाव नुगोनब्रा नायदो नोंबो दा फैनानै नायगोन नों माला फैगोन साखा गोबाय ना मायो खनसेन बायदि गोबाबाथाय थैबाय नों बैसागि बोरो मानसिया बैसागिया 100नो हनै हरैसो अबेजों नै बे गोबा देरजोबोथ' बासजों नङाबा हारसिं फैदो जाम्बिलाय जोंनि एगोन सफारि गाराव थाव सोदों नै आहा पेट्रल पाम्पआव मैयानि दाख्लै जों मोनसे हाबा थांनायखौ नायदों थांगासेयाव 1500 सोयो आङो नुवा आं नायफ्लाङानो माया जुलाइसोआव थांनाय हाबाखौ नायदों नामा होनलाय नों बिबार बामलायनाय इउटुबाव नायदों गावहासो आन्दायगोन एसेयावहाय गनोसैमोन ने बयफ्रेन्डजों बासि जादों
सफैबाय नै आंनि सेन्टारसिम थाबायदों भिडिअ हमग्रा रावबो गैया माबाया सालबारि बियो बाबु नै दं बेसे मोजां ने आनसुमान जोंनि महामायानि सालबारि red horse no white horse नै बेनो जों लोगो सेसाफानिया बेनो आंनि गामि अनजालि ब्रह्मनि गामि 너 비디오 작업 너. मारैहाय थाल मोनाखै दिनै थाब सफैसिननाय मोनदा आहाय लोगोफोर दिनैहाय नायनाय बिथांमोन देवा जों गाबोनबो सफैबा मोजां नुसिगोन दा दिनै देलायनायफ्रा बिदिनोसै दे ओइ दा होबाय दाखासो उदायला लंपेन्टआ सोरनिमोनलाय खावनाय जोंना पाइलटआ नुदों बेसे मोजां रावबो हाखाया जोंहाय बे सालायाबा गाखोखाया महामाया गेट हाबनाय मोनफिनबा सोर क'क्राझाराव लोगो हमनो नेदो गोबाव जायोबा ओरै नारबारिसिम नेफै बारस'नानै केन्द्रा फिल्डआवबो थाफैजायो माबा बायलांगोन एसे फानहैबासो जागोन दा